खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नों ससियेल मिडियायाव हाबनानै नायहैयोब्लाना एखनबा आङो सोरबा दैदेनगिरिफोरनि सावगारिफोरखौ फेसबुकआव आपल'ड हगारो बा सोरबा इन्टेलेक्सुवेलफोरनिबो सावगारिफोरखौ हगारो बावहाय मा हरो हमनानै ला आं मालाबा हाग्रामा महिलारी सारनि बा बिपिएफ दोलोनि सोरबा एमसिएलए बा दैदेनगिरिफोरनि सावगारिफोरखौ हगारोब्ला अब्लाना कमेन्टफोराव मा फैयो बिराद इन्टारेस्टिं आरोखि ना माने कयेकटा कमेन्टफोरखौ नायोब्लाथ' बेफोरनि सायाव एफआइआर होयोब्लाथ' माने बिराद खस्थ' मोनगोन बिसोरो मेन्टेलि फिजिकेलि फारसेनिफ्राय खस्थ' मोनगोन जुदि केसफोर होयोब्ला बेफोरखौ आरोखि होबाय बायोब्ला सोरबाया आंथ' होनोबो थाङा बिसोरखौ होयोब्ला खिन्थु बिसोरो ओरैबायदि खस्थ' मोनगोन फारसेनिफ्राय खस्थ' मोनगोन मोनसेल' जायगायावल' होनो नाङा गुवाहाटियावबो होनांगौ मेघालय बहाबा होना दोननांगौ अब्लानो बिसोरखौ फारसेनिफ्राय मेन्टेलि अब्लानो जागोन खस्थ'आ क'क्राझारनि मानसि बा सोरखौबा मानसिब्लाथ' बे गुवाहाटियाव हैनानै हैलाय बे मासावहाय खुनफे कट गानांगोन दा बेफोरबायदि जायो आरोखि बेफोरनो बे कर्टनि खामानिया बेफोरनो आरोखि खस्थ' मोननांगौआ उकिल मोनद'आ माब्लाबा एडभकेटफ्राबो फैद'आ टाइम गैया माया बेफोरबायदि जायो आरोखि जाथायफोरा बायसान्सआव जायोब्ला दा जाथों जों बर'फोरनि गेजेरावनो खिन्थु माखासे वर्डफोर सोदोबफोर लिरनायनि खेथ्रआव होयोब्ला सोरबाया सोरखौबा होफ्लांगोन लिरफ्लांगोन बायदि रोखोम बावहायनो खस्थ' मोनगोन अब्लाना मा जोंना ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैगोन मा क्षमा खालाम गोरोन्थि जाबाय आरो सेकेन्ड टाइम आं बेफोरबायदिखौनो मावा सेकेन्ड टाइम खिन्थु नों बे गोरोन्थिखौनो मावनो थांगासिनोबो दङना आरो मावबायबो थायोना बाथ्राया बेसो आरोखि बाथ्राया बुंनो नागिरदों मा आङो जियानो जाया मानो लिरग्रायाथ' लिरग्रा थाखागोनानोसै बुंग्राया बुंग्रा थाखागोन थ' बाथ्राया जाहैबाय मा हाग्रामा महिलारी सारनि सावगारिखौ जुदि बिपिएफ दोलोनि इएमफोर एमसिएलएफोर बिथांमोननि सावगारिफोरखौ जेब्ला फेसबुकआव आपल'ड खालामो अब्लानो बयनिबो आंनिल' नङा बयनियावबो आं गोबांनि फेसबुक पेजखौ आं नायो फट' हगारोब्ला मा लिरहरो बावहाय एसटि फानग्रा गुड मोजां लिरनानै हरो दा बिपिएफआ खुंथायाव फैबाय नंगौना नङा बिपिएफआ पावाराव फैबाय दा बिसोर एसटिखौ फानबायानो दे आं मानिबाय खिन्थु थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'खौ मानो जाथि फानदों होननानै मानो बुङाखै दे बर' जाथिखौ मानो फानदों होननानै बुङाखै होमबा बेखौबोथ' बुंनांगोन ना दिनै थांनाय बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथा जाना फैबाय बावहाय बड'लेण्डखौ खनसेयावनो थेब बोथेना फैदोंना फैयाखै बिनि सायाव मा बुंगोन दा जों रायजो राजाफ्रा हाग्रामाया बिपिएफ दोलोआ एसटि फानबाय मानिबाय प्रमद बर'आ इउपिपिएलनि सासे पावाराव दङमोन बिथाङा 5 बोसोर एकर्ड खालामनाय समाव सागान होनाय समाव बिथाङा सागान होयिनि सिगां नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 जोंनि बर' लाइमोनफोरखौ ओरैबो 50 ओरैबो 50 गेजेराव थख'ख'ल' माबा ब्लेक टपिं माथां गोसोम खानाय दोनहोदोंमोन बै सुबुंफोरखौ दिनै मा खालामदों फानदोंना फानाखै एज ए बर' जाथि हिसाबै डिवाइड आसाम 50-50 बिनायनि नामाव नो बड'लेण्ड नो रेस्ट दिनै बिदि आन्दलन खालामनानै बिसिबां मोजां दिनै जौगादोंमोन दा बियो दिनैहाय खनसेयावनो फुल स्टप मारिनानै फैदों बोथिनानै फैथिदों जे बर'फ्रा बिसिबां बोसोर बड'लेण्ड आन्दलन खालामनो मोना होननानै बुंना फैदोंना फैयाखै एसे बेफोरखौबो जुदि नायोब्ला दा खोथाया बेफोरबायदि जायो दा प्रमद बर'आ दिनै डिवाइड आसाम 50-50खौनो बोथिनानै फैदों बे फानाखै होनबा दिल्लीयाव समान जादों दा बेफोरखौनो नायोब्ला
दा जों बेफोरबायदि बाथ्राखौ थख' बुङोब्ला दा एकर्डनि मुङाव NDFBनि गथ'फोरा दिनै हाइनेस्ट केस दङ सिफायना होनो हादोंना बै बे ST फानग्राफोरसो माथो होननानै लिरहरग्रा सुबुंफ्रा मा बुंगोन दा एक्स NDFBनि हाइनेस्ट केस नै गोदान बोसोरावनो 2026आव कर्ट गाहैनांसिगौलाय 2026आव मोनथिबाय नोंसोर जोंफोरबायदि कर्ट गानाङोब्ला बुजिगोन अब्लाना एभ्रि मान्थ जों गानांगौ जायो दासिमबो जोबा थांनाय 5 बोसोरावनो जोंनि हाइनेस्ट केसफोरा जोबनांगौमोन किन्तु दिनैसिमबो मानो जोबा गोदान सरकार फैबाय दिनै गोदान सरकारा दिनैहाय सरकार दानाया खय मास जादों मास मोनब्रै मोनबा जायाखै दिनैसिमबो 5 बोसोराव हाइनेस्ट केसखौ फोजोबना होनो हायासै बेसेबां लासिंसिं बेसेबां दुखुनांथावना होनबा जों बैसोरखौ मा होनगोन जाथिखौ फानग्रा होनना बुङा मा होनगोन बिसोरबोथ'ना बर' जाथिखौ फानग्राया बिसोरखौबो मानो बुङा दिनै सोरबा सासेया दिनै ST फानग्रा होनना बुंबाय ST फानग्रायानो जाबाय बै जाथिखौनो फानदों एजे बर' जाथिखौनो फानदों सोरखौ फानदों नों आंखौ फानदों डिभाइड आसाम 50-50 जोंनि बर' दिनै आबाद मावनानै जाग्रा सादा सिदा आं बै सुबुंफोरखौ जाम्बा होना आङो बै सुबुंफोरा सादा सिदा मानसि बिसोरो जा बुङो बेखौ थि लागोन दिनै बिथांमोनखौ फाननानै मा खालामबोदों डिभाइड आसाम 50-50 नाङा होननानै बुंनानै फैदों होनबा बेफोरो जाथिखौ फानाखैबा सोर माबायदिखौ फानदों दिनै जाथिखौ फानदों बर' जाथिया दिनैहाय बड'लेण्डनि थाखाय बेसेबां गाबख्रावदोंमोन थैदोंमोन जिनाहारि जाबोदोंमोन बेफोरखौबोथ' सानाखिसै बाथ्राया बेफोरबायदि फैयो खोथाया जोंफोरो दा नै जानुवारि मासाव गोदान बोसोराव 2026आव NDFBनि जायफोर हाइनेस्ट केसफोर दङ कर्ट गानाङा नामा माब्लाबा बेफोरखौ गोलावै बिजिरनानै नायोबा जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरानो गोरोन्थि दं होननानै बुंगोन आं सोरबा सासेखौल' ST फानग्रा माबा मोनसे फानग्रा होनबा जाया जोंनि ST फानग्राया बै बे सुबुङाबो बै बे दैदेनगिरियाबो सोरबा सासेल' नङा दिनैहाय मानोथो बुंदों दिनै प्रमद बर'मोनालाय मानोथो बुंबाय थादों दिनै UG ब्रह्ममोनालाय मानोथो दिनै बुंबाय थादों बै गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना बिथांमोनाथ' बिराद दैदेनगिरिमोन ना हारिनि थाखाय बावसोमग्रामोन ना दिनै CC ट'वानि दैदेनगिरिफ्रा मानोथो बुंबाय थादों दिनै टंकेश्वर राभायाबो मानो बुंबाय थादों दिनैहाय ट्राइबेल संघनि आफादगिरि दिनैहाय बिथाङाबो मानो बुंबाय थादों ट्राइबेल संघआबो मानो बुंबाय थादों जे फरायसा आफादाबो दिनै मानो बुंबाय थादों जाय STफोर थाखानाय ST बिथांमोननिफ्राय मोनसेबो खहा जायाजासे 6टा हारिनो ST होनायाव जोंहा आपत्ति गैया बेनोथ' ना नाम्बार 1 ST होनाया सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि सारा दाखालि क'क्राझाराव बुंदों ससे होनानै होगोन आं बिनि भिडिअखौ जोबथारनायाव मानो बुंबाय थादों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा हारिखौ जुदि सानोब्ला नों जुदि थारैनो STनि फारसे जुदि सिन्था खालामथारोब्ला मोजां गोरा गोख्रों जुदि सिन्था खालामदोंब्ला बै समावनो बै थांनाय एकर्डआवनो जों बर' जाथिया बर' हारि हिसाबै जों जेबो बिनो मोनला होननानै जों बोथेना फैनाय दङ बेफोर दुखुनांथाव नङा बेफोर बर' जाथिखौ फानाखै बेफोरो बर' हारिखौ दिनै अलखदाव खोख्लैयाखै मोनफा मोनफा एकर्डआ दिनै जों बर' जाथिखौ मोनफा मोनफानो खैफोदाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनबाय थादों थ' जों दिनैहाय बेफोरबायदिनि फारसे माबा मोनसे खालामोबा आन्दलन जायोबा गाबोननो जोंखौ बुंगोन उमुक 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 XYZ बाथ्रा बुंगोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आं गोलाव बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन नाथाय बहुत खोथा साननानै बेखिनि बाथ्राखौल' बुंनानै दोनथ'नाय जाबाय सार सानसुमा खुंगुरनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोनासंनानैबो लानि माखासे लिडारफ्रा बुजिनो सोमजियामा बुंदोंखाय आं बुजिनो थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खय खथि जाजासिम फैयोब्ला आपत्ति गैया होनना बुङो मा खोथा सार सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया दिनैहाय मा बुंखो ससेल'
बे ससेयावनो हाबनानै दङ जेबो खय खथि जायाजासे होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया बेसेबां मिनिजाथाव बाथ्रा बेफोरो सिसिट'आनि दैदेनगिरि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा दिनैहाय ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफोरा मानो बुंबावखो बेखिनि बाथ्रायाखौ नङा होमबा ट्राइबेल संघनिल' नङा सिसिट'आनिल' नङा आबसुल' नङा प्राय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बिसोरबो ना इउपिपिएलनि दैदेनगिरिफोराबोथ' एसटि फानग्राना जाथि फानग्राया दैदेनगिरिफोरा बेयावनो दङना इउपिपिएलआवनो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि